बोथोर फरायसालिमायाव बर' फरायसाफोरनि लोगो हमलायनाय गेट टुगेदार बियो सोलिगासिनो दङ आरो बियो मिन्थिनायाव जिब्रैथि बियो बर' फरायसाफोरनि लोगो मोनलायनाय बे हाबाफारियाव जोंखौ हांख्रायदोंमोन आरो बे लेखायै जों बाहागो लाबाय आरो जोबोद गोजोनथाव दिनै गोबां फरायसाफ्रा बेयाव 300निबो बारा फरायसाफ्रा बेयाव बाहागो लाफैदों। बरपेटा फरायसालिमा अनजलि बरबरा शहीद कुशलकर बेयाव हिन्जावसा फरायसालिमा बेबादिनिफ्राय बेयाव बाहागो लाफैदों आरो जोबोद बेयाव माने फेस्टिभ मोनसे मुडआव दङ फरायसाफ्रा रंजादोंबो आरो लोगो मोनलायनाय मोनसे थासारि गोदान गोजाम गासै फरायसाया बेयाव बाहागो लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि सरुपथार फरायसालिमायाव दिनैसिमबो बर' एमएलनि बेयाव जोंनि जि एसिस्टेन्ट प्रफेसरनि थाखाय जि जुजिनाय बे बाथ्राया बेयाव बेरखांदों। नाथाय जोंनि माखासे बर' फरायसाफ्रा दिनैसिमबो बे सरुपथार फरायसालिमायाव बरपेटा फरायसालिमा लोगोसे अनजलि बरबरा बेफोराव फरायगासिनो एमएल लानानै नाथाय बिथांमोना फोरोंगिरि मोनाखै आरो बेनि थाखाय आसाम सरकारा जि फोरोंगिरि थिसननायनि बा बेयाव एसिस्टेन्ट प्रफेसर थिसननांगौनि थाखाय जि हाबाफारि बे सोलिबाय थानाय बाथ्राया दिनै बेयाव बेरखांदों आरो जों आसा थिदों थाबैनो जों सरकारनिफ्राय जे बेखौ फोरोंगिरिखौ मोनगोन। थेवबाबो जोंनि बर' फरायसाफ्रा बिसेसकर नैबे गलाघाट जिल्लायाव दिनैसिमबो मोनसे डिटारमाइन जानानै दङ जे बर' रावा बेयाव थांनांगौ आरो बेयाव बर' एमएल लानानै फरायनांगौ आरो मेजर लानानै फरायनो मोननांगौ बेखिनिया बर' फरायसाफोरनाव दाबो दङ आरो बे हिसाबैनो दाबो फरायसाफ्रा जोबोद दुखु खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो बेखौ मेनटेन खालामगासिनो दङ आरो दिनै गंफ्रोमबो फरायसालिमानि बेयाव फरायसाफ्रा फैनानै जे बिराद थुबुर जादों आरो लोगो मोनलायनायनि मोनसे जि थासारि बेहाय माने जों जेरै बर' फरायसाफोरनि गेजेरनिफ्राय जोंनि गलाघाट जिल्लायावबो सुबुं धोनखौ जेरै बारायनो हायो दा बेनि थाखाय हाबा मावनो थाखाय माखासे बाथ्राखौ बेयाव सावरायनाय जादों। बेनि लोगोसे जेंनाया थानो हायो माने सोलोंथाइ लानायनि बेलायाव नाथाय बे जेंनाफोरखौ सौसिनानै जोंनि जिल्लायावबो जाहाथे जोंनि बर' फरायसाफ्रा मोनफ्रोमबो बिथिङाव आखा फाखा जानो हायो बेरखांदों। आं बेयाव नुनो मोननानै जोंनि बर' कालसारेल बर' काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा प्रदिप स्वरगयारि बिथाङाबो बेयाव बाहागो लादोंमोन। नैबे फरायसालिमानिनो माने लेङाइ जि गोरायुं बिथाङाबो बेयाव बाहागो लादोंमोन आरो गोबां बेयाव माने प्रफेसार बिथांमोना बेयाव बाहागो लादों आरो हाबाफारि सुरपथार इउनिट कमिटि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै सुरपथार फरायसालिमानि जे महिकान्त तामुली गोसोखां जिरायसालि बे जिरायसालियाव बै जिब्रैथि बोसोरारि फरायसा लोगो मोनलायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव आं नुनो मोनदों जे बरपेटा फरायसालिमा सुरपथार हायार सेकेन्डारि आरो सुरपथार कुशलकर फरायसालिमानि अनगायैबो गुबुन गुबुन फरायसालिमाफोरनि बेयाव फरायसाफ्रा बाहागो लादों। ओमफ्राय बेयाव बाहागो लानाया 300निबो बारा जागोन आरो बे फरायसालिमायाव गोबां मोनसे बर' एमएलनि बिथिङाव जेंना दङ। बे फरायसालिमायाव 1999 मायथाइनिफ्रायनो जोंनि बर' फरायसाफोरा बर' एमएल आयदा लानानै फरायबोबाय थादोंमोन। दिफु फरायसालिमानि मनिराम स्वरगयारि बिबुंगोरानि गाइदआव खिन्थु नुनो मोन्दों दिनै गोबां बोसोर बर' थुनलाइ आफाद आरो एबसुनि नाजानायनि गेजेरजों 2016 मायथाइयाव बारग' प्रिन्सिपाल डक्टर हितेश्वर बरानि गोख्रों नाजानायनि गेजेरजों बे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिया बेहाय बर' बिजों बा बर' एमआइएल थिसननो थाखाय एकाडेमिक पारमिसन होनाय जादों आरो बेनि उनाव दिनै बे फरायसालिनिफ्रायनो गभर्नमेन्टनो जाखिनि बेनिफ्राय डाटा हरनांगौ एटिमेटे हरदों आरो बे डाटाया दिनै गभर्नमेन्टनि आखाइयाव दङ। बे फरायसालिमाजों लोगोसे आसामाव गं 13 फरायसालिमा दङ एखे कन्डिसननि आरो गभर्नमेन्टआ बेखौ थाग थियारि खालामनानै फरायसालिमानो जुदि अर्डार हरोब्ला अब्लानो दिनै बर' एमआइएलनि जिथु बिबुंगोरानि आंखाल बियो सुफुंजागोन आरो आं मिजिंथियो दिनै बे फरायसालिमायाव आं गावबो बाहागो लादों लोगोसे जोंनि BKWCनि डेपुटि चिफ रमिय' नार्जारि बिथाङा बाहागो लादों आरो बे फरायसालिमानि भाइस प्रिन्सिपाल रिता कुमारी बरा बायदेव बाहागो लादों बिथाङा बेखेवगिरि महरै आरो प्रफेसार सानैसो दङ। बेफोरनि गेजेरजों जों बे फरायसालिमायाव रायज्लायनायनि गेजेरजों गथ'फोर उनाव गोजौ थाखोनि सोलोंथाइ लानाय बा गुन गोनां सोलोंथाइ लानाय साफा मोजां नोगोरारि जानायनि बेलायाव साफा फरायसानि दिनैनिफ्राय मा दायित्व दङ बेफोरा गोबां रायज्लाय जादों आरो बेनि गेजेरजों गथ'फोरा भबिष्यत जिउ दानायाव बियो गोबां बिहोमा होगोन होननानै जों आसा खालामो। लोगोसे बे
गोलाघाट जिल्लानि बे सुरुबुथार साब डिभिजननि सिङाव थानाय फरायसालिमाफोरनि बर' फरायसाफोरनि गेजेराव मोनसे लोगो मोनलायनाय गावजों गाव बिसिगिदि मोनसे गोसो गायसनलायनायनि गेजेरजों गोबां समस्याफ्रा समाधान जागोन होननानै आं मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे सुरुबुथार कलेजनि अडिट'रियामाव 14थि जिथु बोसोरसालिया जथुमा स्टुडेन्टफोरनि जिथु लोगो हमलायनाय हाबाफारिखौ बाहाय लानाय जादों। बोसोरफ्रामबो लायो, देग्लाय फैयै फैयै 14 बोसोर जाबाय नैबे हाबाफारिखौ लानाया सुरुबुथार इउनिट एबसुआ। दिनै गिबि खेबनि थाखाय जों सुरुबुथार कलेजनि नैबे अडिट'रियामाव सुबिदा मोन्दों नैबे बर' फरायसाफोरनि लोगो हमलायलायनाय नैबे हाबाफारिखौ। गोबां कलेजनि नैबे ओनसोलनि सुरुबुथार एरियानि सुरुबुथार समस्तिनि गोबां फरायसालिमानि स्टुडेन्टफोरा दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। सुरुबुथार कलेज, बरपेटा कलेज, गार्लस कलेज, बिदिनो गोबां कलेजफोरनि स्टुडेन्टफोर दिनैनि हाबाफारियाव बाहागो लाफैदों। बिदिनो जों बोसोरफ्रामबो खुंबाय थायो। थांनाय 2 बोसोराव कभिड-19नि थाखाय बे हाबाफारिखौ लानो हायाखैमोन। बेनिखायनो देग्लाय एसे गाजा गोमजायैनो बे हाबाफारिखौ लादों इउनिट एबसुआ। गोबां आलासि जोंनि डेपुटि चिफ बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि डेपुटि चिफ रमिउति नार्जारिया दिनैनि मेलनि गाहाय आलासि आरो गिबि साखि सावजेनगिरि नैबे बड' कछारी काउन्सिलनिनो EM मुसुर प्रदीप स्वरगियारि बिथाङा साखि सावजेन